गेवलां लाइमोन आफादनि आफादगिरिजों लोगोसे लाइमोन मोसाखावरि हान्जा लाइमोनफोर दा बे समाव जोंजों लोगोसे दिनैनि बे नैथि साननि बैसागु रंजानाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे जोंनि गामियाव दा आलासि हिसाबै जोंजों बरायनानै दान्दिसे समनि थाखाय नुजाथिफैदों। दा बे समाव नुजाथिफैनाय सानै बिनानावमोनखौ आं सिनायथि होनो सानदों। बिथांमोनानो जाहैबाय जोंनि गहपुर ओनसोलनिनो दिनैनि समाव ससियेल मिडिया मोनसे जितु फेसबुक पेज बा इउटुब आरो लोगोसे रिल्स बे गोबां जायगा मोनदों जोंनि भारतआव बा जोंनि आसाम हादाबसायाव बा जोंनि बर'नि जि मोनसे थेलेबलेब जि हादाबसा बिटिआर रिजन बेयावहाय खोब मोनसे सर्स आरो ससियेल मिडिया जायगा मोननाय। दा बे समाव जोंनि गेजेराव हाल्दिबारि गेवलां लाइमोन आफादजों जितु हांख्रायनानै सानै बिनानाव मोनफैनो हादों। बे समाव आङो जों हाल्दिबारि गेवलां लाइमोन आफादनिफ्राय जों गिबियाव बरायग्रोना लानो सानबाय आरो बे बिनानावमोनखौ आं सिनायथि होनो सानदों। बे बिनानावानो जाहैबाय जोंनि गहपुर ओनसोलनिनो जोंनि आसाम अरुणाचल सिमना सेरनि राजगढ़ होननानै बुङोबा गोबां मानसिफ्रा मिथिसिनो। बे हिसाबै राजगढ़नि साखाथियाव थानाय आनन्दपुर गामिनि जोंहा बिनानाव जितु ओरैनो बिथांनि फेसबुक पेजखौ दुम्पे गालि होननानै खोब मिथियो बयबो सर्सा सारा आसामावनो। दा गोबां इउटुबारफोरजों बिनानावा मोगा मोगि जितु बिथाङा मोनबोबाय थानाय आरो सिना जाना आरो दिनैनि समाव गोबां फेमास बिथांनि मुङा बयजोंबो मिथिजानाय। बे हिसाबै जोंनि गेजेराव बिनानावा दंफैयो। बिनानावनि ओरैनो अरिजिनेल मुङा आंनि मिथिनायाव खन्थ्रि बसुमतारी। दा बे समाव हाल्दिबारि गेवलां लाइमोन आफादनिफ्राय गाहाय नेहाथारिखौ गांसे आर'नाइजों बरायना लाफैग्रोनो खावलायबाय आरो बयनिबो सिगाङाव बिनानाव दुम्पे गालिखौ सिनायथि लानो खावलायबाय आरो बयबो जोंनि लाइमोननिफ्राय आखाइ खबना बरायनो खावलायबाय। सासे आलासि दंबावो जोंजों लोगोसे दिनैनि रंजानायाव बाहागो लागोन दान्दिसे सम। बिथाङाबो जाहैबाय दिनैनि समाव खोब ससियेल मिडियायाव एक्टिभ बिनानावा। दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजोंसो गासिबो गोसोनि साननाय हनाय बा गावनि एक्टिभिटिसफोरखौ फोरमायनो हायो। दा बे बिनानावाबो जोंजों लोगोसे दंफैयो। जोंनि साखाथिनिनो बिथांमोना बयबो गासैबो सिनाया माखासेया सिनायो। जोंनि साखाथिनिनो जोंनि राङाजान बारनाय लोगो लोगो मैद' सनापुरनि बिनानाव रंजालि दंफैयो आरो बिथांनि फेसबुक पेजआ मा होनो हायना हिसाबै सिनायजायो ना। दा बिनानावखौ जोंनि हाल्दिबारि गेवलां लाइमोन आफादनिफ्राय सोलोंथाइ नेहाथारि इडुकेसन सेक्रेटारि बिथांखौ बरायना लानो खावलायबाय। बयखौबो आखाइ खबनानै दा दिनैनि बे समाव जोंजों लोगोसे गोजोननाय जासिबाय बिनानावमोनखौ आरो जोंनि जितु मोसानाय रंजानाय बे हाबाफारिखौ दिनै नैथि सानबाबो दान्दिसे गावसिनि फेसबुक पेजआवनो जा बा इउटुब चेनेलावनो जा बिथांमोनखौ प्रसार खालामनो गावसिनि गोसोबायदि जिबायदि लेभेलजों फोसावोबा मोजांसिन जागोन बा गामिया गोसार जागोन। ओरैनो जों मोनसे बुंथिना लानि बे समाव हाल्दिबारि गेवलां लाइमोन आफाद होननानै बुंबा दिनैसिम 50 बोसोर जाबाय जोंनि आफादा आरो खोब जोंनि गहपुर ओनसोलावनो बयनिख्रुइबो गहपुराव बर' सिनेमा बे हाल्दिबारि गामिनिफ्रायनो जोनोम जाजेनदों। बे गहपुर ओनसोलाव बयनिख्रुइ साबना हामनासिन हारिमु दिन्थिनाय जितु आयदाफोर दंमोन होनोबा लांदां गाननिफ्राय जागायजेननानै बे हाल्दिबारि गामियावनो गोदोनिफ्राय दंमोन। दिनैसिम बे गामिया जोंनिया 50 बोसोर जाबाय। दा बेयावहाय जोंनि रंजानाय बाजानाया खिन्थु गोदोनिख्रुइ एसे आलादा जालांबाय। दा बिनिखायनो जि मोनसे लेभेलाव दा दङ गोदान मुगाजों गोरोबनाय एसे एनै जि हायो बेखौ जों दिन्थिनो नाजागोन। खिन्थु नोंथांमोना जोंनिखौ दिन्थिनानै बयनिख्रुइबो साबना हामनासिन जेरै बावखुंग्रि हाजोआव दाख्लै सारा आसामजों मिथिजानाय मोनसे जायगामोन बे जारिमिनारि बावखुंग्रि सिख्लानि मुङै मोनसे मिथिसार जानाय। थिग बेबायदिनो जोंनि गामिनि जितु मोनसे थेलेबलेब गामि हाल्दिबारि गेवलां लाइमोन आफादनि जि रंजानाय बाजानाय बेखौ गावसिनि जितु चेनेलाव फेसबुक पेजआवनो जा बा इउटुबावनो जा दिन्थिनो थाखाय जों खावलायबाय। जों आफादनिफ्राय बरायना लाबाय।
आरो दान्दिसे नोंथांमोना रंजाफानांगौ आरो सासे सानै जिथु दैदेनगिरिफोरनाव गामिनि सोमोन्दै नोंथांमोना सोंना लानानै एसे प्रसार खालामना होनांगौ आरो जों खावलायबाय। बिनि उनाव गुबुन राहायै जोंनिफ्राय माने सिबिनो अननो मोजां मोननो बे समाव जेबो जोंनियाव आलादायै गैथ'वा खिन्थु दा रंजानाय बोथोर नालाय आलादायै जोङो बैसागु जिथु मेला जोंनियाव रंजालि बैसागु बरायनाय मोनसे आलादायै प्रग्राम लायो बेयाव आरोबाव जों लेंहरबावगोन सिनायथि होगोन गुवारै मिथिहोगोन बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो बरायना लाबाय। दा जोङो रंजानायखौ सुरु खालामफिनदो नोंथांमोना गोसोबायदि भिडिअ मोनसे खालामनानै प्रसार होनांगौ आरो दिनैनि दिनाव जों गामि आफादनिफ्राय खावलायनानै रंजाफानांगौ जोंजों दान्दिसे रंजाफानांगौ